हेल' लोगोफोर, दिनै 29 जुलाइनि बेलासि समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर जथायनानै लाबोदों। दा बेखौ फारि फारि नायलांदो मा दङ खौरांफोरा। फार्स्टआव नुनो मोन्दों नोंथांमोनहा क'क्राझार पुलिसआ गान्जा रोगानाय गंसे गारि हमनो हानाय जादों होनदों। दा बेयो ट्राक गारि आरो बे ट्राक गारिया इम्फलनिफ्राय कलकातासिम फैगासिनो दंमोन होनदों आरो बेयाव लामा ससेयाव हमजाफैबाय। गारियाव गासै 587 केजि गान्जा दंमोन होनदों आरो 61था बेगमोन होनदों। दा गारि ड्राइभार आरो हेन्डिमेन सानैखौबो पुलिसा आखायाव लानो हाबाय होनना बुंदों। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन बरपेटा पुलिसनि गोख्रों सनदांनायाव गारि सिखावबो मोन्दों होनदों। बावैसो सम सिगाङाव गोमानाय अल्ट' गारि नोंथांमोना सावगारियाव नुदों। दा बे अल्ट' गारिखौ संदाननानै मोनफिननो हानाय जाबाय होनदों आरो बेजों लोगोसे सानै लांखारगिरिखौबो खानो हानाय जादों होनदों आरो बेजों लोगोसे इनफरमेसन होदों बिथांमोनहा जायफोर बिथांमोननियाव बेबायदि जाथाय गोमानाय जादों बै ओनसोलावहाय। दा बेखौ थाबैनो पुलिसनो इनफरमेसन होनो थाखाय बिथांमोना नाम्बार होना होदों। बाहाय नाम्बारखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन, स्क्रिनशट खालामनानैबो लानो हानाय जागोन। जुदि बायचान्स माबाफोर जायोबा बेबायदि जाथाय जायोबा नोंथांमोना खौरां हरनो हानाय जागोन आरो बेखौ बिथांमोना गावसोरनि पेजआवनो होना होदों, नुनो मोन्दों नोंथांमोनाबो। बेजों लोगोसे आरोबाव बे बरपेटा पुलिसनियानो फारसेथिंजाय गुवाहाटीयाव लांखारजानाय गंसे मालगारि बजायजों लोगोसे गंसे ट्राक गारि लांखारदोंमोन होनदों। दा बे लांखारनायखौबो बिथांमोना हमनो हाबाय होनदों। दा बिथांमोनखौ डाकाति गें होननानै बिथांमोना बुंदों। दा बिथांमोन लांखारनाय बिसोरखौ बिथांमोना हमनो हानाय जादों होनदों आरो गारिजों लोगोसे मालखौबो बोखांफिननो हानाय जाबाय होनदों। बेखौबो बिथांमोना गावसिनि पेजआव हगारना होदों, नोंथांमोना नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे नुनो मोनगोन नोंथांमोना दिनै 29 जुलाइसिम आसामाव कभिड-19नि रोगिफोरनिफ्राय बारग'नाय सा 5 गेदेमाफोरा रोगिनिफ्राय बारग'लांनाय सा 5 गेदेमाफोरा जायफोरा हामबाय बिथांमोनहा गावसोरनि प्लाज्मा दान होदों होनदों। दा बिथांमोनहा साबाफ्रा सोर नायदो, बिश्वजित सन'वाल बिथाङा तिनसुकियानि, ऋषि जैन बिथांमोना गुवाहाटीनिनो कामरुप मेट्र'नि होदों, ओमफ्राय शाहिद आहमेद बिथाङा हजाइनि, जुनाब आली बिथाङा जागिरदनि, बेनिफ्राय थानेश्वर बर' बिथाङा जरहाटनिमोन। दा बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। बिनि लोगोसे नुनो मोननाय जागोन कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों मणिपुराव दिनै सासे थैजेननाय जाबाय होनदों। दासो सासे थैजेननाय जादों बिसिनियाव, नाथाय जोंनि आसामाव गोबां जाहैद्रायबाय। आसा खालामो बिथांमोननियाव थाबैनो रिकभार जालांबाय थागोन। नोंथांमोना नुनो मोननाय जादों खौरांनि बादिब्ला थैनाय सुबुंनाव कभिड-19जों लोगोसे किडनिनिबो बेराम दंफायोमोन होनदों। गासै बे रायजोआव 28 जुलाइसिम 2417 सानाव पजिटिभ जालांबायमोन, बेनिफ्राय 1615 रिकभार जाबाय आरो सासे थैलांबाय। दा 702 सानाव पजिटिभ बा एक्टिभ जाना दं होनना बुंदों। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन फ्रान्सनिफ्राय भारतआ बायना लाबोनाय राफेल फाइटारखौ दिनैहाय अर्थात बुधबारखालि हारियानानि अंबाला एयारबेसआव सौफैबाय होनना बुंदों। नोंथांमोना साननैसो सिगाङाव फैनायखौ नुदोंमोन, अर्थात समबाराव बेयो फैदोंमोन। दा बियो सौफैनो हाबाय होनदों आरो बे उरां जाहाजआ फ्रान्सनिफ्राय गासै 7000 किल'मिटार जानथाइ दावबायबोनांबाय होनदों। दा गाहामै सौफैदों आरो बेयो भारतनि गोहोखौ फिन खेबसेबाव बा आगानसेबाव बांहोनाय जादों। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन साख्रिनि रादाब, एप्रेन्टिस। बे बेलायाव जायफोर बिथांमोना एप्रेन्टिस लादों बिथांमोनहा नुनो मोननाय जागोन, गुबुनफोरा नायाब्लाबो जासिगोन। बिथांमोननि थाखाय अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टनिसिम खेबसे लांनानै होनि, बेनिफ्राय गावबागावबो नायना लानो हानाय जागोन। दा बाहाय अल इन्डियानि बियो। बेनिफ्राय नटिफिकेसना जादोंमोन 29 जुलाइआव, बेनिफ्राय लास्ट डेटआ जागोन 17 आगष्टसिम अनलाइन एप्लाइआ। बेनिफ्राय गावबागावनि मोनसे जायगायाव जाय नोंथांमोनहा सेलेक्सन खालामनानै जेराव एप्लाइ खालामगोन बे मोनसेयावल' खालामनो हागोन होनदों। बिनि थाखायनो गुबुनखौ नायालासे, जेनेबा जोङो नर्थ इस्ट बा आसामनिबा इस्टार्न रिजननिखौ नायोबा नुनो मोननाय जागोन इस्टार्न रिजनावहाय बबेयाव दङ, जरहाटआव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। बाहाय गासै एकाउन्टेन्ट साबा दङ, सिट ओरै आगदाथिंजाय सिट ओरैजाय नोंथांमोना ट्रेड नुनो मोननाय जागोन। दा बेखौ नोंथांमोना गावबागावबो नायना लानो हानाय जागोन। गोबां दङ, आं जायगाखौल' खिन्थानानै लांसै। जरहाट, सिलचर, बेनिफ्राय नाजिरा, बेनिफ्राय शिबसागर बेयाव दङ। बेनिफ्राय गुबुन रायजोनिसो नैबे माखासेया। दा बेखिनिखौ नोंथांमोननो बुंनाय जाहैबाय। नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामनो हागोन, इलिजिबिलिटि दङ, नोंथांमोना बेखौ गावबागाव डिसक्रिपसनाव लिंक दंखायो, बेनि गेजेरजों थांनानैबो नायनो हानाय जागोन आरो एप्लाइबो खालामनो हानाय जागोन। दा बेयावनो दा बेखिनिमोन
नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।